खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। सेथि खौराङाव दङ 2024 मायथाइनि आसामनि मेलेमगोनां फरायसाफोरनि गेजेराव 48,673 स्कुटार, 34.38 कौटि नोगोद रां राननाय जागोन। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया सोमोनांथाव अनजिमाजों लोगोसे 2024 मायथाइनि थाखाय मेरिट मिरुआरि बिथांखिफोरनि मोनसे फारि बेखेवदों। बानिखान्थ खाखति मेरिट बान्थायाव फरायसाफोरनो 48,673 स्कुटार राननाय जागोन होनना खौराङाव फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे आनन्दराम बरुवा नगद बान्था 2024 आ सा 26,969 फरायसाफोरनि थाखाय नोगोद मुलाम्फायाव 34.38 कौटि रां होनायनि बाथ्रा होयो, जाय सोलोंथायाव बिसोरनि दावबायनायखौ आरोबाव गोरलै खालामो होनना खौराङाव फोरमायनायखौ मिथिनो मोनबावनाय जादों। थुलुंगानायखौ दाजाबदेरनानै गिबि मन्थ्रि जर'खा बिथांखिया 3.23 लाख फरायसाफोरनो साइकेल होगोन। बेखौ रोखा खालामगोन दि बिसोरहा जेबो हेंथा गैयाजासे सोलोंथाइ लानायनि राहा दं। बेखौ फोजोबनो थाखाय प्रज्ञान भारती मासुल रेहाय बिथांखिया गासै रायजोआव 94,838 फरायसाफोरनो मुलाम्फा होनायजों लोगोसे 68.44 कौटि रां फोरोंथाय रेहाय होगोन। होनायनि सम आरो अक्ट'खौ दासिमबो फोसावथ'नाय जायाखै। नैथि खौराङाव दङ एसएसएलसि आरो एचएस 2025 मायथाइनि फारिलाइखौ फोसावबाय। आसाम स्टेट स्कुल एजुकेशन बोर्डआ मावख'आरि महरै 2025 मायथाइनि हाई स्कुल लिभिं सार्टिफिकेट एसएसएलसि आरो हायार सेकेन्डारि एचएस आनजादनि समफारिखौ मैया 25 नबेम्बराव फोसावबाय। मैया फोसावनाय समफारि बायदिब्ला एसएसएलसिनि लिरनाय आनजादफोरा 15 फेब्रुवारिनिफ्राय 3 मार्च 2025 सिम खुंजागोन। लिरनाय आनजादनि सिगां प्रेक्टिकेल आनजादफोरा 21 आरो 22 जानुवारि 2025 मायथाइयाव जागोन। बोर्डआ फरायसाफोरखौ बेबायदियै थियारि खालामनो आरो प्रेक्टिकेल आरो लिरनाय मोन्नैबो आनजादनि थाखाय बोसोनखान्थिफोरखौ फालिनो खावलायदों। आयदा वार खालारफोर आरो बिथोनफोरखौ लाफानानै आरोबाव गुवारै फोरमायथिखौ मावख'आरि वेबसाइट आरो गनायथि होजानाय फरायसालिफोरनि गेजेरजों मोननो हागोन। गुबुन फारसेथिं आसाम स्टेट स्कुल एजुकेशन बोर्डआ आसाम हायार सेकेन्डारि एचएसनि लिरनाय आनजादफोरा 13 फेब्रुवारिनिफ्राय 17 मार्च 2025 सिम खुंजागोन। थामथि खौराङाव दङ गुवाहाटी गड चौकआव 2 लाखनिबो बांसिन नंखाय रां जब्द खालामदों, सासे हमजादों। सिखाव सुलुंनि बिथायाव गड़चौक पुलिस थानानि मोनसे हानजाया नंखाय भारतारि रां बिलाइ जब्द खालामो आरो नंखाय रां लाना सासे सुबुंखौ खायो। पुलिसनि 500 रांनि 416 नंखाय भारतारि रां बिलाइ बोखांनो हानायनि उनाव सिक्किमनि 26 बोसोर बैसोनि रंफ'नि डेभिड राय मुंनि दायनिगिरिखौ हमनाय जायो, जाय गासै 2,08,000 रांनि मोखां बेसेन। नंखाय रांनि अनगायैबो रायनि आवथानिफ्राय गंसे मबाइल फन जब्द खालामनाय जादोंमोन। दायनिगिरिफोरनि बेरेखायै आयेनारि हाबाफारि जागायनाय जादों, आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ बरमा ओनसोलारि बाथौ महासभानि सनाथि मायथाइ फालिथायनि अक्ट'खौ सोलायबाय। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बरमा बाथौ महासभानि सनाथि मायथाइ फालिथायनि सिगांनिफ्रायनो थिखानाय अक्ट'खौ सोलायनाय जादों। सनानि जुबिली फालिथाया 10, 11 आरो 12 जानुवारि 2025 मायथाइयाव खुंजानो गोनांमोन, नाथाय बावैसो फावसायनाय जादों। खुंगिरिफोरनि बायदिब्ला बाथौ महासभानि सानफोरखौ सोलायनाय जादों मानोना बर' साहित्य सभानि 64थि जथुम्मा आरो बाथौ महासभानि सनानि जुबिलिया एखे अक्ट'आवनो दं। बर' साहित्य सभाखौ मान होनानै बरमा बाथौ महासभानि सनाथि मायथाइ बरायनाय आफादा बुंदों दि बियो बोसोर 2025 खौ 7, 8 आरो 9 फेब्रुवारि 2025 मायथाइसिम दोनथ'बाय। मख'नो गोनांदि बे खेबाव उदालगुरि जिल्लानि डिमाकुसियाव बर' साहित्य सभानि 64थि जथुम्माया खुंफुंजागोन। बाथि खौराङाव दङ शिबसागराव साथाम सुबुङा हिन्जावसाखौ लांखारनानै जिनाहारि खालामदों। आसामनि शिबसागराव मोनसे गिख्रंथाव जाथाय जादों, जेराव सासे हायुंआरि थाखोनि एथलीटखौ साथाम सुबुङा खावना लांना जिनाहारि खालामदों। बे मुगैथाव दायआ सुक्रुबारनि सानजौफुनि 4:30 रिंगासोआव भिकारिभेटी ओनसोलाव जादों।
गाग्लोबजानाया सासे 9 थाखोनि फरायसा लामायाव थाबायगासिनो दंमोन जेब्ला बिथांजोखौ टाटा गारियाव हौवाफोरा खावदोंमोन। बिसोरो बिथांजोखौ गादबदोंमोन आरो सुनील मुंनि सासे दायनिगिरिनि न'आव लांदोंमोन, जेराव सुनील आरो बिनि लोगो सानैबो बिथांजोखौ जिनाहारि खालामदोंमोन। फेनानै थानाय हौवाफोरा दायखौ मावनाय समाव गोसा देंखो दामदोंमोन होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। जिनाहारि खालामजानाय हिन्जावसाया खारखुमानायाव जाफुंसार जायो आरो गावनि बिमानो आनजादनि बागै फोरमायो। नखरा गोख्रैनो डेम' पुलिस थानायाव मोनसे पुलिस गसर थिसनो। आथिखालाव शिबसागर सिभिल देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं। गाग्लोबजाग्रा हिन्जावसाया खौरां बिजोंनि सिगाङाव गावनि गोसो बायनायखौ फोरमायदोंमोन आरो बुंदोंमोन दि जुदि न्याय मोनाब्ला बियो जोबोद गोब्राब राहा लानो नारसिनजानो हागौ। दासिम पुलिसआ रावबो सन्देह गोनां सुबुंफोरखौ हमनो हायाखै। बे जाथाया शिबसागराव गुवारै रागा जोंखांदों। रायजो राजाफोरा दायनिगिरिफोरखौ थाबैनो हमनांगौ होनना दाबि दैखांदों। 6थि खौराङाव दङ आसाम पुलिसआ गलाघाट जिल्लायाव 9 लाख रांनि आयेन बेरेखा गुबुन हादोरारि जौ जब्द खालामदों। आसाम पुलिसआ सरासनस्रा गारि नायबिजिरनायनि समाव 9 लाख रांनि आयेन बेरेखा गुबुन हादोरारि जौनि मोनसे गिदिर खेब जब्द खालामदों। बे जाथाया गलाघाट जिल्लानि बरफटार पुलिस थानानि सिङाव थानाय क'काराझार ओनसोलाव जादोंमोन। ट्राकआ जौखौ जाग्रा कार्टननि महराव लांगासिनो दंमोन आरो गुवाहाटीनि लखिमपुरनि काहिमलनिफ्राय थांगासिनो दंमोन जेब्ला बेखौ होबथानाय जादोंमोन। गारिखौ नायदिंनायनि उनाव बिबानगिरिफोरा कार्ग'नि सिङाव थाखुमानाय फ्राय 300 कार्टन गुबुन हादोरारि जौ मोननो हायो। कार्ग'नि दावबायग्रा 3 सुबुंफोरखौ हमनाय जादों आरो दायो सोंनाय फिननाय सोलिगासिनो दं मानोना नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। पुलिस आरो आबखारि मावख'गिरिफोराबो आयेन बेरेखा कनसाइनमेन्टनि गुदि आरो थांखि मोनग्राफोरखौ थि खालामनो थाखाय खामानि मावगासिनो दं। 7थि खौराङाव दङ आसामनि श्रीभूमियाव गिख्रंथाव अर खामनायनि जाहोनाव राबार फेक्टरिया सिलिंखार। अरजों 10 लाख रांनि मुवा बेसादफोरा खामजोबदों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला सहरनि बायजोआव थानाय श्रीभूमि जिल्लायाव बकरसाल ओनसोलाव गंसे राबार फेक्टरियाव गिख्रंथाव अर खामो, जायनि जाहोनाव गोबां खहा जायो आरो 10 लाख रांनि खहा जायो। गिबि नायबिजिरनायनिफ्राय मिथिनो मोनो दि अरआ रबारनि सोबनाय खान्थिनि समाव जागायजेन्दोंमोन। अर खोमोरग्रा हानजाया गोख्रैनो जाथाय जानाय जायगायाव सौहैयो आरो अरखौ सामलायनो हायो। दुखुनांथावै बिथांमोननि नाजासेयावबो कारखाना आरो बेनि गासै स्टकआ अरखौ आबुङै खोमोरनायनि सिगांनो हांगार जादोंमोन। बिबानगिरिफोरा दा अरनि जाहोनखौ नायबिजिरगासिनो दं आरो खहानि आबुं बिबांखौ बिजिरगासिनो दं।